नंगौ आं हाबा जाखानाय आरो आंना गथ'बो दङ दा आङो 5 बोसोर जाफैबाय बेंगालराव आङो आंनि दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा रसमा ब्रह्म लोगोसे बिनिनो आंगो फिसाय जारिमिन स' बिथांमोननि गेजेराव ओरैबायदि दावराव जानानै थांबाय आरो बिनि सोलाय मा गोदान आपडेट फैबावदों रसमा ब्रह्म लोगोसे जारिमिननि बागै लोगोसे जोंहा कर्नाटकआव जोंनिनो बर' आइजो सासे गथ'नि बिमा हाबा जाखानाय आइजोआ दिनै कर्नाटकआव जोंनिनो बर' हारिखौ रैखाथि होग्रा आफादजों हमजानो गोनां जादों आरो मानो हमजानो गोनां जाखो स' बिथाङा बांगाल हौवाजों गाज्रि सोमोन्दोआव थांनायनि गाज्रि रिलेशनशिपआव थांनायनि दिनै बर' हारिखौ रैखाथि होग्रा आफादजों हमजानो गोनां जादों स' रायजोफोर नोंथांमोना बेफोर गासै भिडिअ क्लिपखौ नायनानै लाग्रो लोगोसे जोबनायावसो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर। गिबियावनो कर्नाटका बर' रैखाथि एस'सिएशन आफादनिफ्राय दिनै जोङो गासै बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम गाहाम हामलायनाय बावहरबाय। गुबुन हारि बांगाल हौवाजों नैबे बिनानावा माने मोनसे भिडिअ क्लिप भाइराल जादों बेनि सायावहाय जोङो थुग्रोमनो होननानै दिनै फैनायलाय आङो बेनावहाय डाइरेक्टलि सोंनोसै नोङो जे सासे बांगाल हौवाजों मोनसे रुम सिङावहाय मोनसे भिडिअ फुटेज लानानै हंगारनाय बा भाइराल जानाय नङा होमबा बेखौथ' जोङो मिथिगौ नोंहा हाबा जाखानायमोन अलरेडि दा बेनि सायाव जोंनो खेंफोरथि नांगौ आरोखि रायजो राजाफोरनि सिगाङाव हरबानो जाबाय। खुलुमबाय आइ आफा गासिबो बिदा फंबाय गासिबो बिब' बिनानाव आंनिनो गामिनि गासिबो आइ आफामोन दिनै आं नैबे मोनसे भिडिअ भाइराल जाबाय थादोंना अब्ला रायजोफोर आंनि गुबै हाबसननायनि जाहोना बेनोदि जाय चेनेलाव नोंथांमोना भिडिअखौ नायगासिनो नैबे बस्क' बर' इउटुब चेनेलखौ आङो फाननो होननानै सानबाय जायफ्रा इउटुब चेनेल बायनो होननानै साननानै दं स' नोंथांमोना नैबे डिसक्रिपसनाव आंनि कन्टेक्ट नाम्बार होनाय दं स' बेवहाय डाइरेक्टलि नोंथांमोना कल खालामनानै आंनाव सोंहरनो हागोन इउटुबनि बागै आरो इउटुबा जेबो प्रब्लेम गैया स' नोंथांमोना नुगासिनो स्क्रिनाव नङा होनब्ला रायजोफोर जायफ्रा इउटुब चेनेल बायनो होननानै साननानै दं स' आङो डिसक्रिपसनाव आंनि मबाइल नाम्बार कन्टेक्ट नाम्बारखौ होनानै दोनदों स' नोंथांमोना बेवहाय डाइरेक्टलि कन्टेक्ट खालामहरनानै आं जगाजग खालामहरनो हागोन। बेनि थाखाय भिडिअ लादों सारमोनहा फैदों आंखौ रायलायनो। नोंनि नामखौ खोन्थाहरग्रो दे। आंनि मुङा प्रिमिता नार्जारी गामियाव आंखौ गामिया मा गामि? थालिरबारि। अबेनि? थालिरबारि खुंग्रिं थालिरबारि चिरां डिस्ट्रिक्ट। चिरां डिस्ट्रिक्ट। ओमफ्राय गामियाव कम्पासि नार्जारी होननानै गाबज्रियो। ओमफ्राय दा बे भिडिअ भाइराल जागासिनो दा आंजोंनो जे थायोमोन बे आंनि माने आङो सासे हौवा दंखायोमोन आरोना सिगाङाव गथ'बो दंखायोमोन। बे भिडिअ भाइराल जानाया नोंनि मार ना नोंनि नङा बेखौ जोंनो नांगौ। बे भिडिअआ आंनिनो सार। ओमफ्राय बे भिडिअखौ आं बानायनो गोसो जानानै आं बानायाखै माने आंनि सासे माने आंजों फैफानाय हौवा दंमोन नालाय जों सानैजों 5 बोसोर जाबायमोन थानाया। मा नाम बिनिया? बिनिया बिद्दाव नार्जारी बुङो ओमफ्राय गामियाव बादाम नार्जारी बुङो आरो बेवहाय बेंगालराव राजु होननानै मिथियो। नामा मोनथाम नामखौनो आलु आलु लाजोबो। बियो खुंग्रिं आवजारगुरिनि सार। ओमफ्राय दा माने बे भिडिअ भाइराल जाबाय थानाया दा बिनि नारसिननायावनो जादों सार मानो होनोबा बियो आंखौ नारसिनबाय थाबाय बुंबाय थाबाय माने बे गंसे गारि लादोंमोन आरोना सिगाङाव पालसार गारि बे गारि लानायाव माने फैसा 35,000नि लादोंमोन 35,000नि लानायाव ओमफ्राय फैसा हरजोबनो हायैनि बेनाव फैसा लादोंमोन ओमफ्राय दा बेखौनो माने फैसा हरनो हायैखाय आंखौ पार्टियाव लांनानै जुरजुबस्ति भिडिअ खालाम होननानै बुंनायाव माने पार्टियाव थांखादों आरो जयैनो दंजोबखायोमोन दा बियो साइडआव थाबाय गावस्रा ओमफ्राय जों सानैखौ आरो आंखौ सिगाङावनो बुबाय थाखाबायना बुनानै ओमफ्राय भिडिअ खालामनांगौ आंनो नांगौ बिदि होननानै माने फैसा लादों आरो फैसा जादों आरो बिनिफ्राय फैसा जानायखाय बांगालनिफ्राय 15,000 औ दा बे 15,000 फैसा जानानै नोंखौ बे भिडिअखौ बानायहोदों। भिडिअखौ बानायहोदों ओमफ्राय आरो जौबो लोंबाय नालाय आंबो हमथास्लाबनो हायासै माने भिडिअ नोंबोथ' बुजिनांगौमोन ना सासे बर' बिमा जानानै नङा होमबा सासे गुबुन हारिनि हौवाजों बेफोरबायदि नोंबोथ' लानो नाङामोन भिडिअसखौ। आं लानो गोसो गैयामोन मा होनो आंजों बिदिनो हराव दावराव दावसि जालायखाबाय ओमफ्राय बिदिनो दावराव दावसि जानानै आंखौ बुथारनो मानो बिदि होननायखाय आङो माने गिनानै दा
थांफानाय जादों आरो बेजों ओमफ्राय थांफानानै बिदिनो माथो खालामनो ओमफ्राय भिडिअ खालामनांबाय जोंखौ सानैजों दोनबाय गावसा साइडआव थाबाय ओमफ्राय आंनो खालामदों आरो भिडिअखौबो आंनो खालामदों ओमफ्राय आङो अखानायै ज' फेगानानै भिडिअखौ दानना लाजोबदोंमोन ओमफ्राय दा बे भिडिअ दाननायखौनो बियो गासिबो नायनानै आंखौ लक खेवहोनानै बुयै लक खेवहोनानै ओमफ्राय भिडिअखौ रिकभार खालामनानै लाफिनजोबदों बियो ओमफ्राय दा गावहा हिनजाव गोदान लानांगौ नालाय फेसबुकाव गोदान बिदिनो एकदम फेसबुकाव नाम्बार लायै सिख्लाफोरजों फन रायलायबाय थायो मायो बिदिनो दावराव दावसि जालायबाय थायो ओमफ्राय दा बेवहायनो आं बुंदोंमोन आरो बेबायदि जानो नाङा मानाङा होननानै बुंबाबो लाया दा माथो खालामनो ओमफ्राय बियो गावनो दा हिनजाव सासे गथ' गोनांखाखौ लानानै फैबाय दा हमजाफैबाय हमजानायाव दा आंखौ माने आंखौसो हमहोदों आंखौसो लेखसन हरदों होननानै बिदिनो आंखौ भाइरेल खालामनानै हगारबाय आरो दा बेनिफ्राय नोंखौ जेनेबा बै समावहाय हाबा जाखानाय होननानैबो मिथिदों जों गामियाव औ नंगौ दा नंगौ आं हाबा जाखानाय आरो आंना गथ'बो दङ दा आङो 5 बोसोर जाफैबाय बेंगालराव आङो आंनि बाबुखौ 5 बोसोरावनो गारनानै फैनाय बायदि जादों 10 बोसोर जाफैबाय दा गथ'आ सोरजों दं गथ'आ आंनि फिसायजोंनो दङ दा नोंनि बे फिसायजों नोंजों सोमोन्दो दंबावोना गैला जेबो सोमोन्दै गैया जोंहा जेबो सोमोन्दै गैला डाइभर्स जाबाय गामियाव नामा डाइभर्स जाखाबाय माने गासिबो डिसकास जाजोब्बाय बेनिफ्राय जेनेबा नैबे भिडिअआ बेसे गोबाव जाखो दा भाइरेल जानाया भिडिअआ 1.5 बोसोरसो जाबाय सार औ डाइभर्स जाखांनायनि उनाव ओहो डाइभर्सआ 5 बोसोरानो जाबाय सार बेखौथ' डाइभर्स जाखांनायनि उनाव बे भिडिअआ नै 1.5 बोसोर जाबाय आरो भाइरेल जानायाथ' दासो ओमफ्राय भिडिअआ 1.5 बोसोर जाबाय 1.5 बोसोराव दा बियो गाव हिनजाव गोदान लाबोफिनबाय नालाय दा बेखौनो रिकभार खालामनानै आंखौ भाइरेल खालामबाय माने आंखौ हमहोदों होननानै माने गावनि बिबाजै असे आरोना बे रमला नार्जारि होननाय बेनो भिडिअ फट' गासिबो हरजोबनानै आंखौ गाज्रि बिदिनो बायदि बुंनानै हरहोदों आरो बुंदों ओमफ्राय जोङो गासिबो न'खरै फेमिलिसो थायो गासिबो आइ आफामोन बाबुमोनबो दंजोबो गासिबो जयैनो दंजोबो गावनो बेबायदिनो खालामहोबायबालाय आं माथो खालामनो आंखौ निमाहा होदो दे जिखुनु जाया नोङो नेक्स्ट टाइम बेफोरबायदि जानो नाङा दा गुबुन जोंनि अनेक बर' आइजोफ्रा बेफोरबायदि जानानै दं दा बेफोरबायदिबा जोंनि हारि माहारिनि सिनायथि बा इमेजआ उफाय थांगोन नङा होमबा बयबोथ' गाज्रि होनगोन दा बयबो नोंखौथ' ससियेल मिडियायाव दा नुनानै नोंनि सायावथ' रावबो मोजां कमेन्ट होआखै जानांगौ दा बेनिखायनो नेक्स्ट टाइम बेफोरबायदि जानो मोननाय नङा दा दिनै जोङो क्लियार लाफैबाय रायजोफोर बिनि सायावहाय आं बेबायदि नंखाया आरोना माने आङो फैजेननायनिफ्रायनो आङो मालायनि न'आवसो खामानि मावनानै जाखायो गथ' नायनानै थाखायो दा नेक्स्ट जुदि नोंनि सायावहाय बेफोरबायदि आरो भाइरेल भिडिअ जाबावोब्ला फैबावोब्ला बा माबा मोनसे नोङो गोदान बेफोरबायदि गोरोन्थि मावबावोब्ला जों खिन्थु जोंनि कर्नाटका बर' रैखाथि एस'सियेसननिफ्राय जोङो स्ट्रंलि एक्सन लानाय जागोन बे खनसेखौ जोङो निमाहा होबाय रायजोफोरनावबो निमाहा बिहरबानो जाबाय औ आंखौ निमाहा होदो आइमोन आफामोन गासिबो बिब' बिनानाव जा गामिनि आंनि आंगोनि गामिनि रायजो राजाफोर आंखौ निमाहा होदो गोरोन्थि जाबाय आंनि गोरोन्थियाथ' आंनि नङा होमब्लाबो आंनो भिडिअ खालामनाय हिसाबै आंनि गोरोन्थि जाबाय आंखौ निमाहा होदो अब्ला मानव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थार नुबाय खोनाबाय बुजिबाय नङा होनब्ला दिनै रसमा ब्रह्म लोगोसे जारिमिननि गेजेराव माबायदि एसेग्राब गिदिर दावराव जानानै थांबाय ससियेल मिडियानि गेजेरजों नङा होनब्ला बेजोंनो लोगोसे फिन जोंहा कर्नाटकआव जोंनिनो बर' आइजो हाबा जाखानाय सासे गथ'नि बिमा बिथाङा लाजिनायखौ गारनानै बिथाङा गुबुन हौवाजों आरो बांगाल हौवाजोंसो बिथाङा गाज्रि सोमोन्दोआव रिलेशनशिपआव थाहैदोंमोन दा बिनि सायावनो हमजानायनि उनावबो बिथांनि जे बुंनाय बाथ्राफोर जे बुंनाय खेंफोरथिफोर बिथांनि जे भइस बिथांनि जे बाथ्रा बे ओरैबायदि एटिटिउड आंनि थाखाय नोंथांमोननि बायदिब्ला माबायदि नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर नैबे हिन्जावा जे कर्नाटकआव हमजादों नाथाय बिथाङा गोरोन्थिनि थाखाय निमाहा बिदों अब्लाबो बिथांनि बुंनाय बाथ्राफ्रा ओरैबायदि एटिटिउड बाथ्राजों बुंदों नोंथांमोना थार नुबाय खोनाबाय नङा होनब्ला दा नोंथांमोननि बायदिब्ला बिथांनि बुंनाय बाथ्राफ्रा ओरैबायदि एटिटिउड जादोंना जायाखै नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब